खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरैयै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। पर्बतजरा ओनसोलनि साननो हनो गोरों सानसुमैफोरा पर्बतजरायाव जानो गोनां आदानि ग्रुप अफ कम्पानिनि एपिडिसिएलजों जुथाइ खुंजानाय थार्मेल पावार प्रजेक्टखौ बरायनानै जै धोनि होदों होनना मैया मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां दि जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो मिथिनो मोनगासिनो दङ पर्बतजरायाव एपिडिसिएलनि जोहै आदानि ग्रुप अफ कम्पानिनि मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट जानो थांगासिनो दं, जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन रायजो राजाफोरा हेंथा होदोंब्लाबो नाथाय पर्बतजरा ओनसोलनि गासै मेलेमजिबि बिथांमोनहा मैया काजिगावआव मोनसे सावरायलायनाय जथुमदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे सावरायलायनायनि गेजेरजों थारैनो गासैबो बाथ्राफोरखौ गोथौयै सावरायलायनानै थार्मेल पावार प्रजेक्टखौ बरायनानै लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे जायफोरा बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ हेंथा खालामदों बिथांमोनहा थारैनो मोनसे समाव राजखान्थियाव जेबो खामानि मावनो गैयैलाय बे हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय हेंथा खालामदों होननानैबो गोबांथार मेलेमजिबि बिथांमोनहा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ पर्बतजरायाव जेरैखि जाया खालामनांगौ होननानैबो मेलेमजिबि बिथांमोनहा सावरायलायनायाव बुंथिनानै होदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। पर्बतजरा ओनसोलाव माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ गाग्लोबनायनि गुबै दायनिगिरिया प्रहलाद ब्रह्म, दावराव देख्रेब नार्जारि बाथ्राखौ बुंथिनानै होदों इउपिपिएलनि दैदेनगिरि जन गुजिर बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय। दायो पर्बतजरा ओनसोलाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि सोमावसारनाय हाबाफारिफोरा जाबोबाय थादों, जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा बै जायगायाव थांनानै रायजो राजाफोरनि सायाव गोबांथार अजद होनानै रायजो राजाफोरखौ गोबांथार बायदि बाथ्रा बुंनानै थुलुंगा होदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों, जेराव बेफोरनि गुबै दायनिगिरिया बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म, गुबुन फारसेजों दावराव देख्रेब होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ नोजोर बोनानैनो दाखालि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ रायजो राजाफोरा गाग्लोबहरदों। थारैनो बे रायजो राजाफोरा गाग्लोबहरनायनि गुबै दायनिगिरिया प्रहलाद ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि। मानोना बिथांमोनहा जेब्लानो माहारियारि आफाद लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा जायखियानो फैया मानो बिथांमोनखौ गाग्लोबनाय जागोन होननानै बुंथिनानै होदोंमोन। बेनि साननैनि उनावनो रायजो राजाफोरा थारैनो माहारियारि दैदेनगिरिफोरनि सायाव गाग्लोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो बेफोर गासिबोनि दायनिगिरिया प्रहलाद ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि। बेनिखायनो बिथांमोनखौ थाबैनो फोरमान मोनोब्ला बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौ एबा एरेस्ट खालामनांगौ होननानै बिथांमोनहा गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। सिसिटुआ थामहिनबा कअर्डिनेशन कमिटि फर ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि बानजायनायाव मैया मोनसे गोजौ थाखोनि हाबाफारि सावरायलायनाय जादों होनना मिथिदों। बे हाबाफारिखौ गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव खुंफुंनाय जादों, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसेनो ट्राइबेल संघनि आफादगिरि आदित्य खाख्लारि आरो गुबुन गुबुन ट्राइबेल दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। गुबैयै बे हाबाफारिनि गेजेरजों सावरायलायनानै थारैनो ट्राइबेलफोरनि हाफोरखौ रैखाथि होनाय आरो ट्राइबेलफोरनि हानि मोनथायफोरखौ रैखाथि होनाय, ट्राइबेलफोरा हानि मोनथायफोरखौ थाबैनो मोनफुंजोबनांगौनि थाखाय गोजौ थाखोनि बे सावरायलायनायाव जादों होननाबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो आसाम सरकारनिसिम थारैनो बिथांमोनहा बे बाथ्राखौनो खावलायदों, फैबाय थानाय समाव आसाम सरकारा ट्राइबेलफोरनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाफोरखौ थारैनो रैखाथि होनांगौ आरो गुबुनारिफोर हाबनानै थानाय ट्राइबेलनि गोबांथार हाफोरखौ दायो बिथांमोननिफ्राय उदां खालामनांगौखौ नोजोर बोनानैनो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। लोगोसेनो आसाम सरकारनिसिमबो बेखौ दाबि दैखांहरनाय जादों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोख्रों बुंथिनानै होबावदों। माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ गाग्लोबनायनि दायाव रायजो राजाफोरा थाबैनो माहारियारि आफादफोरनि
सिगाङाव 24 घन्टानि गेजेरावनो निमाहा बिनांगौ, नङाब्ला माहारियारि आफादफोरा आयेननि राहा लानाय जागोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। मैया माहारियारि आफादफोरनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहा। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन दि आथिखालाव पर्बतजरा ओनसोलाव एपिडिसिएलनि जोहै आदानिया थार्मेल पावार प्रजेक्ट खुंनो लानायखौ, जेराव बे हाबाफारिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन रायजो-राजाफोरा दायो हेंथा होबाय थादों। हेंथा होबाय थानायखौ नोजोर बोनानैनो मैया पर्बतजरा ओनसोलनि गोबांथार माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा जाथायखौ सावरायलायनो होननानै थांनाय जादोंमोन, जेराव जाथायखौ सावरायलायनो होननानै थांनाय समावनो माहारियारि आफादफोरनि गोबांथार दैदेनगिरिफोर, फारियै बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, ट्राइबेल संघनि दैदेनगिरि, बर' समाज आफाद, बर' हारिमुआरि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ रायजो-राजाफोरा इनायै बुदों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो माहारियारि आफादफोरा दायो बेनि सायाव फिनजाथाय होदों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला, लोगोसे बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला, थारैनो गामियारि रायजो-राजाफोरा माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ आखाय होनायनि थाखाय बिथांमोना माहारियारि आफादफोरनि सिगाङाव थाबैनो 24 घन्टानि गेजेरावनो निमाहा बिनांगौ, लोगोसे निमाहा बियाब्ला बिथांमोनखौ आयेननि राहा लानाय जासिगोन होननानैबो बिथांमोनहा गोख्रों रावफोरजों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव मैया आरोबाव फिन बैसुमुथि 2.0 हाबाफारिखौ बेखेवनानै होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ मैया बाक्सा जिल्लानि सिङावनो थानाय बरमा कारुवा गावआव खुंनाय जादों होनना मिथिनो मोनबावदों, जेराव बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन आसामनिनो रायजो बेंगिरि लक्ष्मण आचार्य बिथाङा। लोगोसेनो बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैदों। हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोनहा थारैनो 2020 मायथाइयाव गोरोबथा जानाय बायदि बिटिआर गोरोबथानि दफाफोर, जेरै बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हा गैजायै सुबुंफोरनो हानि पाट्टा, हानि मोनथाय राननानै होनाय बे हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सिगाङाव खोथा होबोबाय थानाय बायदियैनो मैया आरोबाव फिन बैसुमुथिनि जोहै बे हाबाफारिखौ बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिदों, जेराव बेखेवनाय हाबाफारियाव मैया गासै 800 नखरनो हा गैजायै नखरफोरनो बे हानि पाट्टाखौ राननानै होनाय जायो होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। लोगोसेनो बे बैसुमुथि 202.0 बे हाबाफारिनि गेजेरजोंनो गोबांथार बिटिआर ओनसोलाव थानाय हा गैजायै नखरफोरनो हानि पाट्टा राननानै होलांबाय थानाय जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजोंबो बुंथिनानै होबावदों।